खरकता जोंनि एरियायाव थांनाय गोबां मा दंमानि किन्तु ताबक दिल्ली रमजांमा बगै किसा कमेखा कमेफानो बरक सब समय पुलिस लामा रग गार्ड दी तनो आबन बगै आं बरनो रमैया बेलायनो चेष्टा खायो हाइफानो रमैया दिनिखाय आं आंनि थानानि स्टाफ रंनो सिविल ड्रेस बे रहरका रहरे बाजार बाजाराव बरक गार्ड दी तंखा नायसमै तंखा बिनिपरे आं थानि खबर फाइजा जे थांनाय रक दं सार होनै आ खबर मानमा लगे लगे आं आंनि स्टाफ ताय अफिसार आंनि जे थानानि जत स्टाफ दंमाने आबनो गारि बायतलांगै थांगै आं बरनो रमै तुबुका पुइला कायसा जोंनि थांका बगाबिल बाजाराव रमखा बिशेष देबरमा जुमियानि बन रमखा बिन लगे जे ती नाम्बार थांनाय पेपार रक रां रक बिनो प्राय 2500 रां आं मांखा बिनि परे आरो नै तेगैसा आंनि दल बरक आंनि स्टाफ साहरका सार रतनपुर बाजारावबो थाङै दङ हनै रतनपुर बाजाराव थांगै कुमुद देबरमा बाय रमेश देबरमानो आलादा आलादा जागानि बर दुजनानो बर रमखा कुमुद देबरमानि याको प्राय 19,500 रां मांखा थांनाय मानै सह ताई रमेशनि आरो 10,000 10,500 मतो बिनि आरो मांखा खरक सातामनो रमखा रमै बरनि आरो सुंतु बुखा जेता गैम्बलिंग एक्ट नो तुई बरनो आं एरेस्ट खायकिया 12 TG एक्ट सेक्शन नो खायकिया बर खरकता मिलिवै रां प्राय 31,000 32,000 मतो रां मांखा सिस खायकिया आं सि बरनो जेहेतु हम अवेलेबल नौखानो तां बे सुइटेबल बेलार फाइखांखे तांग्रिनाय रां ताई जे थांनाय मेटेरियल्स नो आं सिस खायो अब कुरो आं रहनाय